बे समाव मुलुगनां थाखोनि मोनसे रादाब साखाथि हादर बांलादेशआव जादों दुंहाव थासारि। बांलादेशनि फरायसाफ्रा खुंथाय सरकारनि हेंथायै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनै सोमावसारदों। मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा सरकारि साख्रियाव होनाय रिजार्भेसन खथाखौ लानानै सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। बांलादेशनि 52% सरकारि साख्रिनि मासिफ्रा रिजार्भेसन खथाजों आबुं जानाय। 1972 मायथाइनिफ्राय बांलादेशआव 52% रिजार्भेसन खथा नेमखान्थिया सोलिबोदों, जेराव बे रिजार्भेसन खथायाव 1971 उदांस्रि सोमावसारगिरिफोरनि मुंख्लं नखरफोर, जौगानो हायै जिल्लाफोरनि सुबुंफोर, थागिबि हारिफोर आरो बेंगुरा सुबुंफ्रा जायगा मोन्दों। 2018 मायथाइयाव गाहाय मन्थ्रि शेख हासिना रिजार्भेसन खथा नेमखान्थिखौ बोखारदोंमोन, नाथाय थांनाय दानाव बांलादेश गोजौ बिजिरसालिया सरकारि साख्रिनि थाखाय मोनसे खथा खान्थिखौ फिन थिसनफिननो थांखि लानायाव फरायसाफोरनि खुद्रिसारनाया जागायदोंमोन, जेराव गोजौसिन बिजिरसालिया सरकारनि खावलायनायाव गोजौ बिजिरसालिनि बिथोनखौ दोनथ'दोंमोन आरो 7 आगस्तखालि बेनि सायाव रोखा खालामनो थांखि लादोंमोन। बेबायदि खथा खान्थिखौ फिन थिसनफिननो थांखि लानायाव फरायसाफ्रा साख्रिनि अनजिमानि खमायगोनखौ नोजोर होनानै थारनाय गैयै खुद्रिसारदों, जेराव बे खुद्रिसारनायाव 39 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो 25,000निबो बांसिन सुबुंफोरनि जखम जाबाय। बांलादेश सरकारा फरायसाफोरनि बे खुद्रिसारनायखौ बन्द खालामनो मबाइल इन्टारनेट नेटवर्क्स ट्रेन बन्द खालामनायजों लोगोसे राबारनि गुलि गावदों, टियार गेस बाहायदों आरो नयज ग्रेनेड्सखौबो बाहायदों।
জ্যাকেট খুলেন